कक्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना रिफारेमेन्टफोरनि सेमिनार खुंदों। कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव फैगौ 8 मेनिफ्राय खुंजानो गोनां क्लाब थाखोनि जोलुर बादायलायनायनि थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय सदर कक्राझार सहराव थानाय कक्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि इनडोर स्टेडियामाव कक्राझारनि गासै रिफारेमेन्टफोरखौ लानानै मोनसे सेमिनार खुंनाय जादों। बे फुटबल लीगखौ आब्रुथिनि गेजेरजों मोजाङै मोजां खुंफुंनो हानाय बायदि हांख्रायजानाय माखासे हादरारि थाखोनि रिफारेमेन्टफोरा दिनैनि बे सेमिनाराव बाहागो लानानै कक्राझारनि रिफारेमेन्टफोरखौ फोरोंथाय होनाय जादों। दिनैनि बे सेमिनारनि लोब्बायैनो बावैसो सिगां बेलासिपारायाव खुंजानाय 33थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट सिनियर वमेन काबाड्डी चेम्पियनशिप 2022 आव देरहासार जानो हानाय केडिएसए सिनियर आइजो काबाड्डी हान्जाखौ बरायो। गिबियाव नोंथांमोननो दिनैहाय जोंनि बे रेफारि सेमिनाराव केडिएसएनि नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोन चेनेलनो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आफादगिरि जानानै। रेफारि सेमिनारखौ जोङो लादों जोङो फैबाय थानाय बे मासनिनो 8 मेआवहाय जोङो फुटबल लीग बी डिभिजननि जोङो होनो आखायाव लाबाय, थांखि लाखाबाय। बेयो मोनथाम जायगायाव जागोन। दाउलेगुरि फोथाराव मोनसे जागोन, सिम्बोरगाव फोथाराव मोनसे जागोन आरो मोनसेया जाहैबाय आदाबारि फोथाराव मोनसे जागोन। मोनथाम टीमा दङ जोंना बेवहाय बी डिभिजनाव 38टा 38टा टीमा बाहागो लादों। ओंखायनो बेवहाय गोबां माने लीग हिसाबै गोबां खेब खेलाया जागोन। 103टा खेला जागोन। 39टा टीमनि बिथोराव गेलेलायनानै 103टा खेला जागोन आरोखि। दा बेखौ मोजाङै सामलायलांनांगौबा जोंहा रेफारिफोरनि आखायावनो थायो फुटबल खेलाया। नंखायनो जोङो बे सेमिनार एजेन्डाखौ खेलाजों रेफारिजों मोनसे जड़ित दङ फुटबलजोंहाय। रेफारि नङाबा फुटबल खेलाया जाया, एकदम नागारलायनो हायै मोनसे बाहागो आरोखि। नंखायनो जोङो मेनलि जोङो रेफारिफोरखौ दिनै खावलायगोन। रेफारियाथ' फरिखा पासखा बिथांमोना अलरेडि। बाथ्रा जाहैबाय फिजिकेल फिटनेसआ एकदम मास्ट नांगोन आरो 1 नाम्बारावहाय। फिजिकेल फिटनेसखौ बिथांमोना खालामना लानांगोन। जों सिगाङावनो बुंखाबायबो, खालामगासिनो दंखायोबो बिथांमोना आरो फरिखाबो आसामावबो जायो। दा जोंनियावबो जों केडिएसए हिसाबै जोङो बिथांमोनखौ दिनै फरिखा बादि दा लागोन। रेफारि जोंहा केडिएसएआव मोनसे सेक्सनेल जोंहा माबा दंखायो आरोखि, चेयारमेन सेक्रेटारि बासिनानै दोनो। बिथांमोना लागोन, बिथांमोना रेफारि फरायखानाय हिसाबै टेस्ट लागोन। बेनि 1 नाम्बार एजेन्डा आरो खेलाखौ जों माबोरै सामलायलांनो हानो मोजां भाबै। फुटबल खेला होनोबा मोनसे इमोसन थायो आरोखि। पाब्लिकलि प्लेयारानो जा आरो पाब्लिकआनो जा इमोसन होननाय थायो। थेवब्लाबो जों बेखौहाय माबोरै टेकेल खालामलांनो, बे 2 नाम्बार एजेन्डा आरोखि। दा बे मोननै एजेन्डायानो मेन जागोन आरोखि। आरो मोनसेया जाहैबाय जोङो खेलाखौ मोजाङै सामलायनो हाब्लासो जोंनि जे प्लेयारफोर दङ, जाखांबोनाय गथ'फोर प्लेयारफोर, बिथांमोननि इयुना गोजौनिफ्राय गोजौ फारसे जों माबोरै लांनो हायो। बे 3 नाम्बार एजेन्डा, बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै दिनैनि बे रेफारि सेमिनारखौ खालामनाय जादों। गिबि खेबनि थाखाय जागोन नामा? आङो आंनि मिथिनायाव आं गिबि खेबखौनो साननानै लादों। जोङो आलासि महरै जोङो नाजादोंमोन। जोङो नेसनेल रेफारि, इन्टारनेसनेल रेफारि जोंनाव आसामावबो दङ। जों कन्टेक्टबो खालामदोंमोन, नाथाय बिथांमोना गुबुन हाबाफारि थानायनि थाखाय बिथांमोना फैनो हायाखै। थेवब्लाबो जोंनियावनो क'क्राझारावनो सानै जाहैबाय मानिक नार्जारि, बे सानैनि दैदेननायावनो दिनैनि बे रेफारि सेमिनारा बिथांमोननि दैदेननायावनो जागोन। आरो सासेया जाहैबाय प्रबीर भट्टाचार्य, बिथाङा जोंनि केडिएसएनि रेफारि बर्डनि चेयारमेन। बिथांमोननि नाजानायाव दिनैनि बे सेमिनारा जाफुंसारगोन होननानै आंहा मिजिं दं आरोखि। बेवहाय एकदमबारे गोबां गोजोननाय दङ। गिबि खेबनि थाखाय सेनियर इन्टार डिस्ट्रिक्ट काबाड्डी कम्पिटिसनाव जोंनि केडिएसएआ बाहागो लानानै खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो चेम्पियन जानो हानायाव आंहा केडिएसए हिसाबै ओरैबायदि मोनसे रावजों फोरमायनो हाजोबै रोखोम आंहा खुसि दङ आरोखि। आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय जोंनि बे गथ'फ्रा काबाड्डी प्लेयारफ्रा सासेथ' दहाय बुंखाबायानो, नेसनेल ट्रायेलाव, इण्डियानि नेसनेल ट्रायेलाव दाबो दंबाय थायो। सिला नार्जारि काबाड्डिनि नर्थ इस्टआव सासेल' सेलेक्ट जादों ट्रायल कलाव, बे जोंनि क'क्राझारनि सिला नार्जारिया।
मोनसे सिलेक्सना बारखांलांबाय दाबो गुगायाखै दाबो स्टिल दंबाय थायो ट्रायलावनो सिला नार्जारि आरोखि बेयाव आंहा गोबां गोजोननाय दङ आरो जों इनकारेज होबाय थादों आरो बेजों लोगोसे नेसनेल ट्रायल मोननाय दा बे चेम्पियननिफ्रायनो 7 जनसो दङ नेसनेल ट्रायलावबो बिनिफ्राय आरो गोजोननायसिन आरो मा थाबावनो आरो केडिसिनि सासे आफादगिरि जानानै आरो बेजों लोगोसे आं खावलायबावगोन फैबाय थानाय गथ'फ्रा बिथांमोनखौ नुनानैनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा निस्सय हिन्जावसा गथ'फ्रा निस्सय आरो गेलेनायाव इनकारेज मोनगोन आंहा आसा दङ आरोखि आरो जोंबो एवारनेस प्रग्रामखौ जोंबो लाबाय थादों आरोखि एक्सुवेलि अपर्ना नार्जारिया आंनि एखे गामि एकदम सेम गामि आरोखि एखे एकदम गामिया असे खाग्राबारिनि आंबो खाग्राबारिनि अरिजिनेलि आंनि गामिनिखा अपर्ना नार्जारि बिनि बिफाया आंनिफ्राय एसे सेनियर बिस्वजित नार्जारिनि फिसाजो बियो बिराद इन्टारेस्टेडखा रेफारिबो बियो दा खिन्थु बे रेफारिनिफ्राय बिथाङा आजिरा लाथ'बाय खिन्थु दा PI जानानै दङ बिथाङा दतमा सेकेन्डारियाव बिथांनिनो फिसाजो बियो बेवहाय ओरैबायदि गौरब जोङो दा अनुभब खालायो आं केडिसिनि आफादगिरि जानायल' नङा केडिसिनि आफादगिरि जानोथ' जाखानांगोनखा गौरबा खिन्थु जोंनि बर' फिसा हिसाबै हिन्जावसाफोरनि खेलायाव हयथ' बेनि गिबि नेसनेल टिमाव गेलेनो मोननाया क'क्राझारनिफ्रायबो केडिसिनिफ्राय बेनो गिबि जोंनि बर' फिसा हिसाबैबो बेनो गिबि आरोखि अपर्ना नार्जारिया आं बर' हिसाबैबो गोजोननाय दङ आरो केडिसिनि आफादगिरि जानानैबो गोजोननाय दङ बियो आन्डार 17आवबो नेसनेल टिम जानानै गेलेखांबाय आन्डार 19आवबो बियो नेसनेल टिम जानानै गेलेखांबाय आरो दाख्लैहाय बावैसो सेनियर वुमेन टिमनि ट्रायलावहाय बियो आरो कल जाबावदोंमोन नाथाय बियो आपातत' दा बियो सेनियर टिमाव सेलेक्सन जाथ'वाखै नाथाय थेवब्लाबो बियो आइ लिगाव वुमेन्स आइ लिग जागासिनो दङ आगोलनिफ्राय जाबाय थादों बेखौ इण्डियान एर'स होननाय मोनसे क्लाबा लानानै दा गेलेगासिनो दङ आरो दाखालिहाय बियो दाख्लै हेट्रिक जानायनि सिगांबो बियो गल सोदों गरसे आरो बिनि उननि खेलायावनो बियो दाखालि पान्जाब पुलिसनि एगेन्स्टै बियो हेट्रिक खालामनानै गावनि केरियारजों लोगोसे जोंनि केडिएसए जोंनि बर' हारिखौबो मोनसे गोजौ थाखोआव लांबाय होननानै आंहा मोनसे आसा दङ आरो मिजिंबो दङ आरो निस्सय आङो खावलायगोन बयखौबो जोंनि बर' फिसा बा केडिएसएखौ लाफानानै बर' हारिखौनो मोनफ्रोमबो राजनितिक दोलो आफाद जाहाथे बिथांखौ मदद होयो आं बेखौ खावलायबाय आरोखि इयुनाव मिजिं दङ बियो नेसनेल सेनियर टिमनिनो सासे सोद्रोमा जागोन आंहा एकदम आसा दङ आरो बे गोबाव सम नाङा बेनो नेक्स्ट इयार जेब्ला ट्रायला जाफिनगोन ट्रायल कलनि नामा बेना दंखायो दाबो माने ट्रायला जाबाय थायोसै खेला माबा गेलेनो थांगोन ट्रायल कल खालामगोन सेलेक्सन टिमाव नाम लागोन बिनि नामा दाबो नेसनेल ट्रायलनि नामाव दंबाय थाखायो नेक्स्ट गेलेना फैगोन बिसोरो नेसनेल टिमा बिनि नेक्स्ट ट्रायल जाफिनगोन गुबुन जायगायाव गेलेगोन होमबा आरो बे ट्रायलखौ दंखायो बे नेक्स्टआवनो आंहा आसा दङ बे नेसनेल टिमाव बियो बाहागो मोनगोन बिनि फिजिकेल फिटनेसा ओरैबायदि मोजां ओरैबायदि फास्ट गथ' बियो आरो दा नेसनेल कर्स इन्टारनेसनेल कर्स दा मोनदेरहैनानै सोलोंनाय मोनबावनानै हयथ' बिनि टेकनिकआ हयथ' बिराद आवगायबाय आरो फरायनायावबो मोजांखा आङो खावलायगोन आङो स्पर्ट्सआव केडिएसएआव जरित' दानिल' नङा दासो आं आफादगिरि जादों बावाखै आफादगिरिनि सिगाङावबो आङो गोबां साइडआव थानानै एखमबा भाइस प्रेसिडेन्ट एखमबा एसिस्टेन्ट सेक्रेटारि थानानै बेसेबांबा बोसोर आङो केडिएसएआव दंबाय थाखायो आरोखि सिगांनि गभर्नमेन्टखौबो आं खावलायबोदों गोबांनो दाबो खावलायबाय थादों जोंनि गेलेगिरिफोरखौ हेफाजाब होनांगौ जिखुनु गभर्नमेन्ट फैयाथों मानो दा बिटिआर दङ बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनि गेलेगिरिफोरखौ फुटबलल' नङा अनलि फुटबल नङा जिखुनु इभेन्ट्स जिखुनु खेलाखौ जाहाथे बिथांमोना मदद होनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ हेफाजाब होनो हायो ओरैबायदि मानसिया खेला गेलेयो जाय न'खरा एकदमबारे गैया बेबादि गथ'फ्रासो खेलाखौ गेलेयो आं जे नुदों एक्सपिरियेन्स आङो 30 बोसोर 35 बोसोराव आं जे नुबोदों ओरैबायदि गैयिनि फिसासो खेला गेलेयो खुनु न'खरा हेफाजाब होनो हाया खिन्थु खेला गेलेयोबा फैसा नांगोन नोंनि ड्रेस गाननो खेलानि बिनिफ्रायनो आराम्भ खालामनानै जेब्ला नों सेलेक्सन जागोन इन्टार डिस्ट्रिक्टआव केडिएसए जानानै नों थांनांगौ भारायाव बिनिफ्रायनो आराम्भ खालामनानै फैसा नांगौ जायो एसे एनैब्लाबो बेफोरावहाय जोङो जा हायो केडिएसएआथ' जोंहा खुनु मोनसे सर्स गैया जों खावलायबाय थादों खिन्थु केडिएसएखौबो गभर्नमेन्टआ सहाय खालामदों दानियाबो खालामगासिनो दङ जे सिगांनिया 3 लाख होदोंमोन बोसोराव केडिएसएल' नङा 10टा एसोसिएसन दं बिटिसिआव दा बिटिआरआव 10टा एसोसिएसन 10टानोबो एखे फैसा होयो दानियाव एबाराव जोङो आपातत' 1.5 लाख मोनथ'ग्रोदों 3 लाखनि बिथोराव
हयथ' 1.5 लाखखौ बिथांमोनहा मालाबा होगोन आरोखि थारमाने होजोबगोन जा आसा दङ दा खिन्थु बाथ्राया जाहैबाय 3 लाखजों जों बे केडिसिखौ सामलायनांगौआ जोंनि थाखाय बे असम्भब जों दाबो खावलायदों दाखालिबो जोंनिफ्राय केडिसिनिफ्राय प्रमद सार बिथांखौहाय लोगो हमहैदों माखासे खामानि लानानै जोंहा मोनसे मोजां फोथार गैया मोनसे मोजां इनडर स्टेडियाम गैया फिल्डआ जोंहा जेरै गोदो नेचारेल दाबो नेचारेल जों गेलेयो गुबुनाव गेलेहैनांगौबा जों खिन्थु नेचारेल फिल्डआव गेलेनो मोना आर्टिफिसियेल बानायनाय एकदम गोनोखोआरिजों बानायनाय फिल्डआव जों फुटबला गेलेहैनाङो जोंनि बे नेचारेल ग्रासजों बै बानायनाय ग्रासजों मिलिया जोंनिया स्ल' खारो बेयाव बला फास्ट खारो टाइमिङा मिलिला नैबेबादियाव जोंनि गथ'फ्रा माखासे सेलेक्सन जानांगौबाबो चाइल्ड खलाव मोनहैब्लाबो माखासे गुगानांगौ खारनफ्रा बेफोरबो जायो आरोखि हयथ' बिथांमोना हयथ' नलेज गैया जानो हागौ खेलारुजों हयथ' जरित गैयाबो जानो हागौ आं खावलायगोन दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बिथांमोना खोनाहैथों जाहाथे अननानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौहाय बिथांमोना हेफाजाब होयो आरोखि जिखुनु इभेन्ट्सआव आरोखि जिखुनु इभेन्ट्सआव होमबा आङो गोसोखौ मोजां मोनगोन आरोखि सासे गेलेनायखौ सामलायग्रा हिसाबै आरोखि आं बेखौ खावलायबाय